আলহীকো কাম কৰবা লগাই দিছো এনে মোৰ বাই চাইকেল চলাই না আলহীকো ধান মিলি দিবা দিছো जाराय माइ महनसे सानै मानसि एवदों जि फाला फाला सलाय इदि नङाथ' फाला फाला सलाय लोगोखौ लानानै बाजाराव थांनि देलायगासिनो लोगोआ बाजाराव थांनि दाङाइगाव बाजाराव लोगोखौ लानानै दिनै सेकेन्ड दे बिसोरबो ओंखारबाय दाङाइगाव बाजारखौ लोगोखौ देखायना लायसै थांनानै फैनानै लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनफैबाय नै बाजाराव ओमफ्राय जाजानानै मेथाइल' पकरि kurma belum pokori kini kawli beli lasti bono pias rasuun atau gigi kalau laban nenggo aruna na mazani ke supri bayi nih nalu lagu bebe dola sih taijau misalnya misti jadi ini misti labai kurma ikini lo labam takane ke labakai sama aku pergi aman ke jaga aman karena laban supri bayi jangan manfi bayi menani sih kalau bayi jangan isir sense kena kalau bakai jah sense kur bisa dutau 사부동 세. 속니 파면 파네. 너 오늘 사부동 나가서 그 타고 오면서가. 네, 우졸라 마마 자든 나 우졸라 반신 자든. 아, 여기 레난든 세자. 아이다. 로컬 가이케니 사네. 아이다. 한다 지레난든 세 바자로 되피라네. आलासिनो दिनै ओंख्रि खान्थाल बेगर बयलिंसो जाहोनोसै मैथाजों माबोरै सङो नायलांबाय थादो नोंथांखौ गेसाव जानहरग्रोनोसै आङो जानबाय खान्थाल बेगरखौ बिदिनो खनबा सिटि होगोन आं जाबाय खनबा सिटि जाबाय बारासो जाबाय खनबानि खान्थाल बेगरानो बेलेग स्टाइलनि संनि लोगोनि रेसिपि बयल खालामनाया जाबाय boleh deh. Mana? Itu mesti tangannya dong ya. Abo so. Tanpa korek tidak kira mana jam cilik lagi. मैथाया रुइबाय मैथा किनि र' मैथाखौ एवग्रोदों एबार नै बयल खान्थाल बेगर बयलखौ होनोसै इयाव बेलेग स्टाइलनि कसलि दिदि rong dibalak lagi mana ro rong di nào rồi một còn thấy kita lagi mana sampai video lagi
मानि आथिं गेलेगासिनो रुमर अबस्था मा खालामजोबखो बिसोरो नेना होनोसै गथ'फोरा जाया बिमाफ्राल' जानोसै खान्थाल बेगर ना मैथा मोनबाय गंगार दुन्दिया होनसै Ano siniring? जाबाय जोंना खान्थाल बेगर ओंख्रिया गोमोननोसै जानोसै जोङो जिरायदो साफायावनो ना दाइनिंआव जानो आलासिफोरखौनो सानफ्रामबो हायावसो फज'गासिनो नै ओंख्रिया दिनै ना खान्थाल बेगरजों मैथा ना आरो थास' बिबारजों मैथा ना आरो जोगोलावरि आलु भाजा जेबो गैया खुरियावबो लायवा नै थोरसियावसो लागोन आं नुपुरा खामबाव नोंसोर इयाव जागोन गोजौआव जानो बाबा Nilo bohi. Jangan pernah kena tu. Kamera tem. Usul pun. खुरै गैलाया जोंना आलासिनो जाबाय कर ओंखाम जाखांनानै एबार माइ थिखांनोसै जों माइखौ दोननोसै Pala pali, pala bodol.